बैरागुरि प्राइमारि मोनसे आरो बे बैरागुरि बिसिडिसि नि चेयारमेन बेन्जामिन बसुमतारी बिथांनि दैदेननाय आरो इउपिपिएल दोलोनि प्राइमारि कमिटिनि दैदेननाय आरो बे ओनसोलनि गोरों गोरा गासैखौबो सरजाबनानै बे ओनसोलनि जाय स्टुडेन्टस बिथांमोन मैया दाखालि जि रिजाल्ट डिक्लेयार होबाय मेट्रिक आनजादनि उथ्रिसारनाय फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजन थार्ड डिभिजन ने बिथांमोनखौ बरायनायनि मोनसे हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिखौ जोङो मोजां रोखोमैनो जे बिथांमोननि जे भबिष्यतखौ जोङो बोरैहाय दालांनो हायो आरो गावबा गावबो बोरैहाय दालांनो हायो बेफोर बाथ्राफोरखौ जोङो बिथांमोननो बेसे हायो जोङो फोरमायबाय थादों आरो बेजों लोगोसे जे गभर्नमेन्टनिफ्रायनो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्रायबो जोङो माबायदि बिथांमोननो हेफाजाब होनो हायो दा बेफोर बाथ्राफोरखौबो जोङो बिथांमोननो फोरमायदों दा बेस्ट अफ दा बेस्ट इन्स्टिटिउसन्सफोरखौ आसलते जोंनि बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' बिथाङा बेस्ट अफ दा बेस्ट इन्स्टिटिउसन्सफोरखौ जोंनि ओनसोलाव जोंनि हालामाव दिनै बिथाङा लाबोबाय थानो नागिरदों दिनै नेदारलेण्डजों बिनिफ्राय नरवे आरो गुबुन गुबुन जार्मानि बेसनि इडुकेसन्स बेफोरखौ जोंनि ओनसोलाव आरो बेकुरि दिल्लीनि जिथुनाखि बेस मोनसे इडुकेसन सिस्टेम बेखौ जोंनि ओनसोलाव जों लाबोनो नागिरदों आरो बेजों लोगोसे मोजां मोजां अनुस्थान फसंथानफोरखौबो जों लाबोनायनि बेबस्थाफोरखौ जों लादों जाहाथे जोंनि सात्र साथ्रि बिथांमोना आरो गोजानाव थांनो नांलिया जायखिजाया स्ट्रिमावनो जायाथों मानो दिनै मेडिकेल कलेज जोंनि ओनसोलाव फैबाय दिनै मेडिकेल कलेजजों लोगोसे इन्जिनियारिं कलेजफोरबो जोंनि ओनसोलाव फैबाय दा बेजों लोगोसे पारामेडिकेल आरो गुबुन गुबुन बेबायदिनो पलिटेकनिक IIT जि माने जोंनि आसाम स्टेटआव दं बिनि अन्तत गैया होनना बुंब्लाबो 75% माने इन्स्टिटिउसन्सफ्रा जोंनि नैबे बिटिआर ओनसोलाव दिनै दंसै दा बेनिखायनो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना दिनै खालि लेखा फरायनोल'सो नांगौ बिसोरनो इन्स्टिटिउसन्सखौ जों आसलते बिथांमोननो जों लाबोबाय दा बेनिखायनो साफ्रोम जोंनि बे बिटिआर ओनसोलनि लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोन जाय बिथांमोनानोखि गाबोन समफोर मेट्रिक आनजाद लिरगोन हायार सेकेन्डारि लिरगोन दा बिथांमोननि जाहाथे भबिष्यतआ उज्जवल जाथों आरो बेबायदिनो जोङो सरकारनिफ्राय बेसे हायो जोङो हेफाजाब होलांबाय थागोन गोजोन्थों दा बेखौ एनालाइसिस खालामबाय थादों मोनसे स्पेसियेल टिमबो जोंनि बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारनि दैदेननायाव इडुकेसन एक्सपार्ट बिथांमोनखौ लानानै मोनसे टिमबो दाना होदों आरो बिथांमोना नायबिजिरगासिनो दङ जाहाथे गंसेबो स्कुला जाहाथे थैलाङा आरो जि माने स्कुलफोरावनोखि दिनै सर्टेज अफ टिचार्सबो जादों जों गम मोन्दों आरो बेफोरनि एपइन्टमेन्ट होनायनि बेबस्थाफोरखौबो जोंनि बिटिआर जि गभर्नमेन्ट आरो बे गभर्नमेन्टआ दिनै लागासिनो बे गेजेरजोंनो सारखौ मोनसे खोथाखौ सोंबावनो जिथुनाखि 6.3 दफा बेनि इमप्लिमेन्टेसना दासिमबो दा नाय बिटिआर एग्रिमेन्टनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ जोङो मावबाय थादों जों मावलांगासिनो दङ आरो बिनिनो 6.3आ मस्ट माने इम्परटेन्ट मोनसे दफा आरो क्ल'ज दा बिनिखायनो जे थालाङा जासे बे प्रब्लेमा जाहाथे थालाङा जासे बेखौ मोजां रोखोमैनो बेबायदि स्क्रुटिनि खालामनानै नायबिजिरनानै वान्स फर अल जाहाथे जोंनि इडुकेसन आरो स्कुल्स प्रभिन्सियेलाइजजों लोगोसे बेफोरा जाहाथे खनसे लागैयावनो जोबो बेखौ नोजोर होनानै 6.3खौ जोङो थाबैनो आरो मोजां रोखोमनो जोङो इमप्लिमेन्ट खालामनो जोङो थांगासिनो दं